हामबाय नरकमा थुमनाय रगनो जों तिनि चिनि बरम गनां सीएम सारनि याग्रमै चिनि बुबाग्रानि थानसा याफ्रि सेना हिनै दफानि बागै हानि बागै सामुं खायना हिनै जों तिनि अ जागावो चिनि उनकुति डिस्ट्रिक्ट बाय खबजाक चिनि फटिकसरा एडीसी विलेजो चिनि राजेश देवबर्मा बरम गनां राजेश देवबर्मा तै विनय देवबर्मानि नेतृत्वे जों तिनि अ जागावो 33 फैमिलीनि 78 भोटार्स जों तिनि अरो जॉइनिंग खालायखा बुबाग्रानि साक्लमो ताई बस्कांगो बरक बुबाग्रानि चुंसासा ओ मसाल न रमै जों तिप्रासानि बागै सामुख्लायना हिनै बरक तिनि चिनि बरम गनां सार तिथि एडीसी ऑनरेबल सीएम सारनि याग्रमैनो जों बरंनोबो लाम सगैना हालायखा हामबाय 3 फैमिली 78 बीजेपी नि 5 सिनुकाय विनय देवबर्मा आंखाय फटिकसरानि एकटा बीजेपी नि जुबुर मोक्सानि काजुकारी काम खायनाय गानि काटको टंबायो आगे बीजेपी नि सामुख्लायजाक हायपरा आं चिनि ताबतो सोशल मीडिया चल मोबाइल लगनगो बा जाहाते बहुत चिन्ति प्रसारण सातगै तनिवा अबनि बागै आं नायखा हायपनो बीजेपी खायानि कुनो फायदा करि माने एकदम न बरक तो आगे जे सीपीएम नि हाइकलाय बरक काम खायो बा बासिरिओ जे बिरोधी पार्टी खालायनोखाय बा जातिनि सामुखतानोखाय बरक दाबि दाखारिया चिनि पटिसर एलाका बो पन्चायो जा बगबै बक्सा खालायनोखाय बंनोखाय दिबो अबायखाय बक सामुं ताङो अ थाने आं राजाना हामजा गय महाराजाना हामजा जे महाराजा सामुं तामन लुगै आं अरो तिनि जॉइनिंग परगाव सिलेन मारिखा उको जे आनि लगे ताबो जे सामाने चंगाबो आन्दारा जे सामाने चिनि सार एमडी सामाने असु बस आं सालले जदि राजा सिक हामख्लाय सामुं थां दंके सुंगो बबाइन तंग थानिता बीजेपी क्लाइ तंनार जाहाते ब्रक ब जाहाते राजा सामुं तामन नुगो के काहाम के बर फाइतुता सुंगाय बक्सा जॉइनिंग फाइतु जाहाते हामिया लामा थांबायले साबो थानायबा हामिया लामा काहाम लामा सुमा थानाय बिले आसुनो कगानिको लेखे हामबाय दिनै जों फटिकसराव सफायजाक दामसरा कचुचारा आमचाइनि चिनि बरम गोनां एमडीसी धीरेन्द्र देवबर्मानि साकथार मंबाय कायसा जॉइनिंग प्रोग्राम ओ जॉइनिंग प्रोग्राम जों खोनाखा 33 फैमिली 78 वोटार राजेश देवबर्मानि नेतृत्वे बीजेपी युव मोर्चानि लीडर बतिनि फाइवे ओ जागाव तैबन लगे विनय देवबर्मा बन नेतृत्वे फाइलेखा गे बरनो ब्लाई के हामबाय चिनि पार्टी नि तरफ थेके तैबो व्यक्तिगत निंगै बनो ब्लाई के हामबाय चिनि बुबाग्रानि नेतृत्वे तिप्रासानि फ्यूचर नि हामख्राय सामुं तांनानि बागै चबाक खायनानि बागै बरक तिनि बीजेपी याकारै फाइमानि बागै बरनो ब्लाई के हामबाय याफोर तानिखे जों जतनो साइमानो चिनि अधिकार चिनि हानि लैंड राइट जोंथों तिप्रासाया कदोंथों चिनि इकोनॉमिकली डेवलप नानि के चिनि बुबाग्रा नेतृत्वे जों चिनि अधिकार न जों दायति मानानि नांगो तिप्रासाया कद दायति मानानि नांगो अमनो हास्तेनि जत लुकुरक बीजेपी ओंथों सीपीएम ओंथों कांग्रेस ओंथों जतनो चिनि तिप्रासा लुकुरक साइमाखा हानि बाङैनो बरक तिनि फाइखा तानिखे जों नवो बीजेपी नि कुनो लीडर सीपीएम नि कुनो तिप्रासा लीडर कांग्रेस नि कुनो तिप्रासा लीडर ताबुकसु जरा कामी आमचायो फाइवे तिप्रासानि राजनि बागै कक सामनि खनाया कक सावै खनारया आर चबाक खायनि कक साया अमो हास्तेनि जत लुकुरक दिनै विनय देवबर्मा राजेश देवबर्मा हायछक जुबक रक स्पेशली बरक हाय वानसनि गोरों रक जतन बुसिखा फाइनेन्सियल तैबो गुबुननि पार्टी रकनि याकारै चिनि तिप्रा मथाव फाइनाय हनै खाख्लायबो हानि बाङै तैबो ब्लाई के हामबाय जारा ताव फानो बीजेपी हनै तंनाय रनबो कबावबो सीपीएम हनै तंनाय रनबो कबावबो कांग्रेस हनै तंनाय रनबो कबावबो फाइदे जों थानसा खलायै बुबाग्रा नेतृत्वे चिनि भविष्यत चिनि राज्यनो जों सेनालायनाय तानिखे फातार हानि फाइनाय रक सिटिनि हानि मालिक सेबाबो हानि नावफां सेबाबो अमाहाय रक सरै खक तंमानि जराव जों बाहायके सिरिं तंमानाय जे महारानी कांचन प्रभा देवी हानि मालिक बसी भारत वर्ष बाय मार्जार एग्रीमेंट खाइबे तिप्रानो इंडिया बाय मार्च खाइबे दायरै रो अथच ताबाव चिनि कताल प्रजमरनो के आगतला मालिक के हनै बरकसि सावै दं बे ओ जराव जों
जतनो बुसिथाय हानि मालिक जों जोंनि बुबाग्रा जोंनि तिप्रासा ओ जिनिसनो बुसि होनो तिनि गोबांमा हास्तेनि जुबक रक जोंनि तिप्रा मथानि बानाव बुबाग्रा बाय बाक्सा चबा खायनायनि बागै फाय दंबाय हानि बां बिलाइ बिलाइ खे हामबाय